निफ्राय बे अनाबर होननाय शब्दआ दिनैनिफ्राय जोब्बाय मैयानिफ्राय जोब्बाय खिन्थु बर'आनो बयबो कंग्रेस बयबो इन्डिपेन्डेन्ट बयबो माबा गेलेबाय थायोबा जों खिन्थु आरो गोमानानै लाबो नेक्स्टआव ओंखायनो सेक्रिफाइस खालामलायनांगौ जोङो एमपिनि बेलायाव खागोन मोनसे सिंगेल पार्टी आंहाबो बुंबाय थादों सिंगेल पार्टी दानि जुगाव देरहानो हाला नों सरकारखौ मोनसे पार्टिया मारैथो फेजेननो हानो हाया माब्लाबाबो बे हिसाबै बिथांमोना जेननांगौ बायद' जादों गिबियाव आङो बिथां जयन्त बसुमतारीखौ खुलुमहरग्रोबाय आरो जोंनि मानगोनां इउपिपिएलनि आफादगिरि एबा बिटिसिनि सिएम प्रमद बिथांखौबो आङो साबायखर बावहरबाय मानो होनोब्ला जों बुहुद नारा नाथानि गेजेरजों दिनैहाय देरहासार जानो हाबाय बे जोंनि थाखाय गिदिर एचिभमेन्ट आरो एनडिए हिसाबै दिनैहायदि बिजेपि सरकारा सहाय खालामनानै एनडिएनि केन्डिडेट जयन्त बसुमतारीखौ देरहासारनाया जोंनि थाखाय बे बिराद गिदिर मोनसे एचिभमेन्ट मानो होननानै बुङोब्ला जों 10 बोसोर जों खोमानानै लादोंमोन बर'फ्रा गावजों गाव दावसा दावसि जानायाव जों गुबुन हारिनो जों हंगारनानै होनांदोंमोन दिनैहाय बे दिनैनिफ्राय बे अनाबर होननाय शब्दआ दिनैनिफ्राय जोब्बाय मैयानिफ्राय जोब्बाय बेनि थाखायनो आङो एनडिएनि आसामनि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारखौ आङो साबायखर बावहरबाय आरो सेन्ट्रेलनि जोंना मानाव गेदेर मदि सारखौबो साबायखर बावहरबाय मानो होनोब्ला अनाबर शब्दखौ दिनै बिथांमोना हिन्दी जानानै फोजोबनो हाबाय नङामोनब्ला मा जाबावगोन दिनैहाय आं नुनो मोनदों नमिनेसन जोबथा समावसो बिसोर इलेक्सन गेलेगोन होननानै डिक्लेयार होनानै लादों बिनिथा देखा होननाय बेनो दिनैहाय भटखौ मोनबाय 94,000 सामथिं भट मोनबावदों होमब्ला बेफोरखौ नायोब्ला हयथ' जोङो बर'आ खौसे जानाया दरखार दं होननानै आं सानो आरोखि खौसे जायोब्ला जोङो जेब्लायबो जोङो मा होनो जोङो बे एमपि सिटखौ जों मोनबाय थागोन आरोखि खिन्थु बर'आनो बयबो कंग्रेस बयबो इन्डिपेन्डेन्ट बयबो माबा गेलेबाय थायोबा जों खिन्थु आरो गोमानानै लाबावगोन नेक्स्टआव ओंखायनो सेक्रिफाइस खालामलायनांगौ जोङो एमपिनि बेलायाव जिहेतु एमपिआ मोनसे गिदिर मोनसे पस्ट सेन्ट्रेलाव थानानै जों गोबां खोथा बुंनो हायो जातिनि थाखाय हारिनि थाखाय बे खोथाफोरखौ जाहाथे बुंनो दाहाथों होननानैनो गुबुन हारिया एमपिआव भट होआ खम होयो दिनै खिन्थु बिजेपिनि नाजानाय एनडिएनि नाजानायाव दिनै गुबुन हारिफ्राबो बायद' जानांदों भटखौ होनो बिनि थाखायनो आङो एनडिएनि साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोनखौ गोसो गोरबोसिनिफ्राय साबायखर बावहरो आरो बे मोनसे बेबो नंगौ खोथा सैथो हारसिं दोलो हिसाबै बिथांमोना बिराद जुजिदोंमोन बिसोरनोबो आंनि नुनायाव बर'फ्रा बांसिन भट होदों ओरैनो जाहाथे बर'आनो देरहानांगौनि सार्थआव जिहेथु आवगायावनो आन्दलनखारि हिसाबै बिथांमोननि बिपिएफ पार्टिखौ बयबो गनायनानै लायो बे हिसाबै बर'फ्रा बांसिन होदों बे माबायाव बिपिएफनो थेवब्लाबो दिनैहाय बिथांमोना जेननांगौ बायद' जादों जेनखागोन मोनसे सिंगेल पार्टी आंहाबो बुंबाय थादों सिंगेल पार्टी दानि जुगाव देरहानो हाला नों नायनानै बुंदो कंग्रेसआ सेन्ट्रेलाव 99थाल' माबा मोनदों सिट मोनदों 99थाल'सो मोनदों दिनै बिसोरो इन्डिया बानायनानै 234 मोनहैबाय नङा होमबा बिसोरनो सासे मदिखौ फेजेननोनो बिदि इन्डिया बानायदों थेवबाबो हाबावाखै खिन्थु जोंना मा जाहैबाय बे मोनथाम गाहाम दाजाबनानै गेलेनाय एनडिए सरकारखौ मोनसे पार्टिया मारैथो फेजेननो हानो हाया माब्लाबाबो बे हिसाबै बिथांमोना जेननांगौ बायद' जादों जिहेतु गोबां भट लानानै देरहासार जागोनखौ मिजिंथिदों बिपिएफ हिसाबै नायोबा नैबे क'क्राझारनि आंथ' सिगाङावनो मिथिखायो बिपिएफआ देरहा होननानै आं आवगायावनो गोबां मानसिफोरनि सिगाङाव बुंदों 50निफ्राय 70 50 बा 40 हाजार भटआव इउपिपिएलआ देरहानाया 100% खाथां होननानै आं गोबां मानसिनि सिगाङाव बुंखादों गोबां मानसि आंनाव सोंहरदों सोर देरहागोन आं बुंदों एनडिए देरहागोन जोंथ' देरहागोन मार्जिना बारा जानाय नङा 40-50 बिदियावनो देरहागोन आं 35सिम लादोंमोन आरोखि 35 to 50सिमनि गेजेराव देरहागोन होननानै आं मानसिफोरखौ बुंबाय थाखादोंमोन आरोखि जामारबायबो देरहामारबाय दिनैहाय जोंनि थाखाय बे बिराद गिदिर एचिभमेन्ट मोनसे गुबुन हारि होनायाव दिनै जों बर'आ देरहाबाय दाबो माथो गाज्रि जाखो बर'आनो थांबाय ना नङा होमबा बर'आनो थांबाय मोजां मानसि एक्जिस्टिं एमएलए साननो हनो गोरों फर्मार आबसुनि लिडार बिथाङा मोजां जाथिनि सिन्था खालामग्रा जयन्त बसुमतारीया बिथाङा दिनै देरहासार जानानै थांबाय आरो माथो नांबावगौ बेनि साबसिनलाय नङा होमबा दे मोनसे गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा
थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों। गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों। चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां। पलिग्रेनाइट, WPC एबा PVC, वुडेन फ्लरिं, वालपेपार, स्टिल रुफिं, सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।